जोंनि कॉर्पोरेशन डिपार्टमेंटनि थ्रु जोङो जिल्ला बे कॉर्पोरेटिव ससाइटी जितु फर्म खालामनाय जादों बिनि एवारनेस प्रग्राम लादों। तामुलपुराव इतिमध्ये जालांबाय आरो बाक्सा जिल्लायाव जालांबाय, दिनै क'क्राझार जिल्ला कुसुगाव जादों। बाय गोबां ससाइटी फर्म खालामदों आइजोफोर जोंनि एक मथे बिथांमोना खामायबोनो आगयबोदों। जों बिथांमोननो जेसेबां हायो एसेबां जोंनि कॉर्पोरेटिव ससाइटीनि कॉर्पोरेशन डिपार्टमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनो नाजादों आरो बिथांमोना दिनै खामाय मावनो आगयबोदों ज' बेजोंनो मोनसे फोरमान बुंनाय लोगो लोगो आरो बिथांमोना जे खामाय मावनो इस्सुक गोसो ज' फैदों, बे मोनसे जोबोद बाख्नायथावना। आरो आं सानो आइजोफ्रा जुदि खामाय मावनानै राङारि बिथांखौ जुदि थिग खालामनो हायोबा सांग्रां जायो मोनसे न'खरा। बेनिखायनो आं आसा खालामो दिनै बेहाय फ्राय 100तानि बारा कॉर्पोरेटिव ससाइटी बाव जयेन नुजाफैदों आरो बिथांमोनखौ लानानै एक्सपार्टफोर बे रिसोर्स पार्सन बिथांमोनखौ लानानै जों दा एवारनेस खालामदों आरो बे हाबाफारिया फ्राय जाबाय थादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि आइजोफोरनि बिथिङै बिथांमोना राङारि बिथिङाव सांग्रां जानो हागोन आरो बेबायदि बेबस्था जाथे जाबाय थागोन जोंनि सरकाराव। आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ, जोङो बिटिआरआ जौगानोबा गासिबो बिथिङाव जों सांग्रां जानांगोन। राङारि बिथिं, सोलोंथाइ बिथिं, एग्रिकालचार बिथिं, गासैबो बिथिङाव जों सांग्रां जागोन। अब्ला बिटिआर हालामा बिटिआर सोरखारा जौगागोन। दा बिनि पदक्षेपखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लागासिनो दङ। दा बेखौ मावबाय थादों। थिग दिनै जोंबो जोंनि डिपार्टमेन्ट थ्रु कॉर्पोरेशन डिपार्टमेन्टआव प्रमद बर' जोंनि सारनि बिथांनि थांखि बादियै जों हाबाखौ मावबाय थादों जे आइजोफोर कॉर्पोरेटिव ससाइटी फर्म खालामनानै बिथांमोननो राङारि अनसुंथाइ जों होदों आरो बिथांमोना एक्टिभिटिसआवहाय सोरबा अमा फिदों, सोरबा बोरमा फिदों, सोरबा एग्रिकालचार माइ गायदों, सोरबा बिदिनो गोबां नानानथा आसुनिफोर लादों आरो बिथांमोना मावबाय थादों। आं आसा खालामो जोंनि ओनसोलाव बे हाबाफारिया जाबाय थागोन आरो दिनै नङा गाबोन राङारि बिथिङाव जों सांग्रां जागोन।